खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 21 मार्च 2023 बारायजायो मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे सोमोनांथाव आरो साननो गोनां खौरां। आसामनि बरपेटा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरपेटा टाउनाव कास्तुरी मेडिकेल सेन्टाराव सासे 5 दान जानाय गथ' गोरलैनि उदै सिङाव सासे थैनाय गथ'खौ मोनदों। जेब्ला न'खरनि मानसिफ्रा गथ'खौ लोमजाबाय थानायाव बेराम जाबाय थानायाव गथ'खौ मेडिकेलाव लांदोंमोन, अब्ला डक्टरा गथ'नियाव गोबां बेरामफोर मोननो मोननानै सन'ग्राफि खालामना नायनायाव गासिबो जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाखाथि ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाया सोमजिखांदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सालाखाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासारा 4थि खोन्दोआव थांनाय 12 मार्च खालारखालि प्रकाश बर्मन मुंनि सासे सुबुङा गावनि असे बिमाय खगेन बर्मनखौ बुथारखुमानानै मोसौ गलियाव फबना दोनखुमादोंमोन आरो न'निफ्राय खारखुमा लांदोंमोन। उनाव गोलाव सम नायबिजिरनानै मैया पुलिसआ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेलतलायाव प्रकाश बर्मनखौ एरेस्ट खालामनायाव गासिबो जाथाया सोराङाव फैदों। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा दायनिगिरिखौ फासि होनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। हाग्रा महिलारि बिथाङा सिगांनि समाव नुजाफैयामोन। हाग्रा महिलारि बिथांखौ सिगांनि समाव जोंनि ओनसोलाव रावबो नुनो मोनामोन। रायजोफ्रा बिथांखौ नुनो मोनामोन। बिथाङा हेलिकप्टारजों बिरनानै बेरायथिंबाय थायोमोन आरो मालाबा सोरनिबा न'खराव फैयोब्ला मै बुथारनो होनानै बेदर जानायनि प्रग्राम लानानै थाखुमा फैयोमोन होननानै EM राकेश ब्रह्म बिथाङा रोखा बुंथिदों। खारन मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि ओनसोलाव रावबो नुवामोन। रायजो राजाया बिथांखौ नुवामोन। हेलिकप्टारजों बिरै बिरै बिथाङा बेरायथिङोमोन आरो मालाबा सोरनिबा न'आव फैबाबो बिथाङा मै बुथार होनानै बेफोरबायदि माने बेदर जानायनि प्रग्राम लानानै सोरनावबा हाबखुमानानै थाफैयोमोन। खिन्थु दिनै जोंनि दैदेननायजों बिथाङा जोंखौ बुजिनानै दिनै बिथाङाबो लामा लामा थाबायनो हमदों, माने रायजोफोरखौ लाफानानै। क'क्राझार लकसभानि MP नब कुमार शर्माया बिथांनो ST होनायाव, अदेबानि ST सार्टिफिकेटखौ होनायाव गुदियाव BPFनि आरो आसामनि बारग' मन्थ्रि अदेबानि BPF हान्जानि गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्म बिथाङा लोब्बा दंफायोमोन होननानै गर्जन मुसाहारि बिथाङा फोरमायदों। बै समाव ओरैबायदिमोन, ट्राइबेल संगननो ST सार्टिफिकेट होनायनि दायित्वखौ होनाय जायोमोन। जोंबो मालाबाबो DCआव लांफैफेराखैमोन। आंबो स्टुडेन्टआव मोनसे समावहाय जोंहा नैबे हाथिमाथियावनो दङ ट्राइबेल संगनि अफिस, बेनिफ्रायनो जोङो ST सार्टिफिकेटखौ लांफैयोमोन आरो मा। दा बे हिसाबै जेब्ला नब कुमार शर्मानि रेकर्ड मथे ST सार्टिफिकेट बिथाङा अबटेन खालामदों, बे समाव एक्सुवेलि BPFआनो सरकारखौ दाबाय थादोंमोन आरो WPTनि मन्थ्रि हिसाबै जोंहा आदा चन्दन ब्रह्म मन्थ्रि बिथाङानोमोन। दा बे हिसाबै डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि WPT डिपार्टमेन्ट अथा चन्दन ब्रह्मआ बाहाय इनभल्भ दङ। आङो बेबायदि मोनदों। दा बेखायनो जोङो भबिष्यताव साबधान जानांगोन। दिनै हाइकर्टआ बे खोथाखौ बुंदों जे दिनैनिफ्राय बे अर्डार मथे जोंनि ट्राइबेल संग'आ सोरनोबा ST महरै सार्टिफिकेट होनायनि सल दायित्वखौ बिथांमोना मोनाखै। ट्राइबेल संग हिसाबै मोनसे ट्राइबेलनि मोनसे आफाद हिसाबै बिथांमोना मिथिगौ सोरनो ट्राइबेल होनांगौ होनाङा। बिथांमोनखौ मोनसे इम्परटेन्ट होगोन, नाथाय बिथांमोनहानो जे सोरनोबा ST सार्टिफिकेट होनायनि सल दायित्वखौ बिथांमोना, बेनिखायनो दिनै कर्टआबो बेखौ बोखारनानै लानाय जाबाय। नाथाय नङा, बेबायदिथ' नङा। नोंथाङा बे रिपर्टखौ नायनो हागोन। ख' खेला जादों। बिटिआर ओनसोलनि तामुलपुराव गिबि खेबनि थाखाय इन्टारनेशनेल चेम्पियनशिप ख' खेलाखौ खुंनाय जादों। बे खेलाया मैया 20 मार्चनिफ्राय जादों आरो बे खेलाया फैगौ 2-3 मार्चसिम जागोन। लोगोसे बे खेलायाव नेपाल, भुटान, बांलादेश, मालयेशिया, साउथ करिया, श्रीलंका, इरान आरो इन्ड'नेसिया हादोरनिफ्राय बाहागो लानाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।